बेयो जोंनि दोलोनि मोनसे थिखानाय हाबाफारि जे जोंनि एकदम गाहाय लेभेलनि बेफोर मावथिफोर दङ प्राइमारि बा बिनि गाहायसिनाव आरो जा बुथ लेभेलनि जोंनि दैदेनगिरिफोर मावथिफोर दङ बेखौ लानानै फैगौ जिथु जोंहा बाइ इलेक्सन उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जा साखाफारा जानांगौनि दरखार दङ बेनिखायनो जोङो प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै दिनै मिटिं खालामदों आरो बे मिटिङाव बिथांमोना बेसेबां रेडि जानानै दं आरो थांनाय बिसायख'थियाव जोङो माबायदि बहा बेसेबांखिनि भट मोननो हाखो हादिया मा खारनाव मोनाखै आरो बेनि रेमेडिया मा बे बाथ्राफोरखौ लानानै मेल सावरायनाय जादों आरो जोङो निस्सय मिजिं खालामदों दिनैनि मेलनि गेजेरजों जोंनि प्राइमारिफ्रा जोबोरैनो खामानि मावनो दिनै थियारि जादों आरो बे थियारि जानानै फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव जिथु जोंनि आखायावनो दंखायोमोन बे आरो बेखौ उद्धार खालामनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब बाथ्राबो नङा नाथाय साबसिनै जों बोरै खामानि मावनो हायो बे बाथ्राखौबो सावरायनाय जादों। जोङो थांनाय जि बिसायख'थि बे बिसायख'थि थारमाने बिनि सिगांनि बिसायख'थि 2021नि जोङो 33,000 भटनि डिफारेन्सआव जों देरहादोंमोन आरो बे एबारनि बिसायख'थिया एसे बारहावाया आलादामोन जितु एमपि इलेक्सन बा जोंहा एमएलए इलेक्सन बे एसे फाराग थायो आरो जितु नैबे बिसायख'थिया सरकार सिमफायनाय दानायनिबो बाथ्रा गैया जितु बियो बाइ इलेक्सनसो सरकारा जोंना थाखागोनखा बेनिखायनो रायजो राजाफोरनि साननायफ्रा बेयाव खुनु आलादा जुदा जाया बेनिखायनो जों मिजिं खालामनो हायो जे थांनाय 2021आव जिखिनि भट मोनदोंमोन बेनिख्रुइ जों एसे बांसिन भट मोननायनि जा मिजिं दङ। बियो सावरायनाय अबस्थायावनो दङ निस्सय नोंथांमोना थाबैनो बिनि बागै मोनथिगोन आरो जाय बेक्तिया जोंनि गासै सिडली समष्टिखौ लानानै खामानि मावनो हागोन गासैबो हारि माहारिखौ लानानै बेबायदि बेक्तिखौनो निस्सय जग्य सासे बेक्तिखौनो जों सायख'गोन आरो बेखौ थाबैनो हयथ' नोंथांमोननि आं दा मिन्थिनो हागोन।